बैथिंजायहाय लेयार बेकार्ड फार्मिं सोलिगासिनो नैबेथिंजायहाय मिट पारपसनि थाखाय बेखौहाय फानसिगोन बियो 1.5 किल' अबा 1 किल' बिदि जाजोब्बाय सनालि ब्रिड बियो नैबे टार्कि आइया फैबावबाय ओइ होमबा ओंखार जाव नोंना जायगा बेयाव नङा बुरबक बे जाबाय टार्कि मेल बेयो टार्कि मेल जोला बियाबो ओइथिं गिदिंगासिनो जोला नै केंगुरा या थेदो बियो गिदिर जाथारबाय बियो 5 मान्थसो जासिगोनदां मास मोनबासो मेचुर जाथ'वाखै सेंग्रा गाज्लायावनो दंथ'यो बुस्थुआ नै जिखुनु मानसिजों गोमोनथार बियो बे सनालि ब्रिड गासिबो बे बैसागनि 4 तारिखआवहाय 100 केजि बुकिं दंखायो बेयाव 100 केजिखौ हरनाय जासिगोन आरोखि आसिम हमजोबगोन बैयो बिदै दैगासिनो लेयार फार्मिं बियो बेकयार्ड लेयार फार्मिं नैबे मिट पारपसनि थाखाय आरो ओमफ्राय नेक्स्टआवहाय मोनबावगोन अलरेडि माबा ब्रुडिंआव दं माखासे ओमफ्राय माखासे माबायाव दङ मा होनगोन बेखौ हेटसिंआव दं माखासे बिदै गहोगासिनो दं माखासे दैगासिनो माखासे गगासिनो माखासेहाय ब्रुडिंआव दं बैथिं माखासे लकेल जोब ओमफ्राय नैबेहाय नैबे न'खौ देखायदो नैबे न'आवहाय टटेल 150टा 1 मान्थ जानाय आरो 150टा खाथि मोनसे बेवहाय 150टा दङ दाउसा फिसा बियो 1 मान्थ बारजोब्बाय 35 दिन 40 दिन जाबाय आरोखि बेयो लकेल जोब फुरा थ' नोंथांमोनाबो बिदिनो न' लुवालासिनोबो गिदिर मोजाङै हाइ एमाउन्टनि न' लुवालासिनोबो बेकयार्ड फार्मिं खालामनो हायो गोसो जायोब्ला गाव नाजानाय थाबानो हायो लेयार फार्मिं बेवहाय टटेल माखासे माबा दंमोन 120टा ना 30टा दंमोन माखासे फानबाय ओमफ्राय दा माखासेया दङ आरोखि बेखौनो फानहरबावगोन गाव गावनि थाखाय एसे हेल्प जायो बाराबो खस्थ' गैया बेयाव पल्ट्रि फार्मिंआव एसेल' ओरैनो मर्निं इभिनिं फिडिं टाइमखौ एसे मेनटेन खालामनांगौ मेडिसिन भेक्सिनेसन मेनटेन खालामनांगौ बास बेखिनि आरो नोंथांमोना सापर्ट खालामलांदो ओमफ्राय सोरनोबा उनफ्राव हाबानि मानिबा माने भज कासनि अर्डार नांगौबा लकेल दाउनि कन्टेक्ट खालामनो हागोन आंजों होमबा आसलाद गुवारथारलै बियो